बरायफिनबाय गासैखौबो। जोङो सावरायबाय थादों फैबाय थानाय स्टेट लेभेलनि थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय आसाम हिस्ट्रिनि भिडिअ सिरिज। स' जों दिनै सावरायगोन बे आसाम हिस्ट्रिनि भिडिअ सिरिजनि पार्ट 15 भिडिअ। अके, स' नोंथांमोना मिथिगौ कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय स्टेट लेभेलनि आसाम हिस्ट्रिनि आबुं नलेज थानाया बुहुत इम्परटेन्ट। आरो बे बाथ्राखौ नोजोर होनानैनो आङो कमप्लिट आसाम हिस्ट्रिनि भिडिअ सिरिज लाबोनो नागिरदों आरो बेनिनो पार्ट 15। दाना आं नोंथांमोननो मोनसे इनफरमेसन होबावो, नोंथाङा जुदि कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय प्रिपेरेसन खालामबाय थादोंब्ला गुबुन गुबुन साबजेक्टनिबो नोंथाङा आंनि चेनेलाव भिडिअ मोनगोन। English, mathematics, Indian polity, history, Indian history, geography, बेबायदि गुबुन गुबुन साबजेक्टनि सायावबो नोंथाङा भिडिअ मोनगोन। जास्ट नोंथाङा नोंथांनि इउटुबाव एलके प्रडाक्सन टाइप खालामनानै सार्च खालाम, एलके प्रडाक्सनाव थुनानै हो, ओमफ्राय प्लेलिस्टआव थुब्लानो नोंथाङा साबजेक्ट वाइसआव माखासे भिडिअ मोनखागोन। बेफोराव थुना नायोब्लानो नोंथाङा नुगोन। आरो बेनि थाखाय नोंथाङा नैबे भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआवबो माखासे लिंक मोनगोन, बे लिंकफोराव थुनानै नोंथांनो नांगौ जानाय बायदि भिडिअफोरखौ नायनो हागोन। जों दिनै सावरायगोन आसाम हिस्ट्रिनि पार्ट 15आव मोनसे लेसन। बे लेसना जाबाय नैबे आरिमु आरो हारिमु, माने ब्रैथि आरो जिनैथि मुगानि समनि आर्ट एन्ड कालचार। बिराद सुंद'आव सावरायगोन जोङो, डिटेल्सआव हाबा, एग्जामाव फैबाय थानाय पइन्टसफोरखौल' टाच खालामगोन, नाङै नाङै जिनिसफोरखौ जोङो सावराया। अके, दा जोङो सावरायनोसै नै दा पर्बतिया मन्दिर माने आर्ट एन्ड कालचार। आगोल माने मा मा आरिमु, आरिमु माने मा, हारसाफोरा बुङो कला, आर्ट माने मा, माने मन्दिराव दाननाय बायदिसिना रोखोमनि सावगारि, बायदिसिना रोखोमनि मुसुखा, मावनाय दांनाय नि माबा माबि माने सोलो, बेफोरनो जाबाय आर्ट। हारिमुवाबोथ' कालचार, बेफोरनो कालचारनिनो मोनफा मोनफा बाहागो आरिमुवाबो। दा बेबायदि लेसनाव जोङो सावरायगोन माखासे मन्दिर बायखोन्दा माबा माबि जिनिसफोरनि सोमोन्दै एग्जामाव फैबाय थानायखौल'। माखासे दंबावो जों नाथाय सुंद'आव सावरायगोन। जों गिबियाव सावरायगोन दा पर्बतिया मन्दिर, बुहुत इम्पर्टेन्ट दा पर्बतिया टेम्पल। दाना बेयो तेजपुरनि दा पर्बतिया मन्दिरा बबेयाव दं, बेबायदि सोंथि जायो, इम्पर्टेन्ट सोंथि जाथावो, बेनिखायनो गोसो लाखिनांगौ। बे मन्दिरा तेजपुरनि सोनाबहा 6 किल'मिटारसो गोजानाव दा पर्बतिया मुंनि फिसा गामियाव दं आरोखि। अके, दाना गोजामसिन हिन्दु मन्दिरफोरनि गेजेराव बेबो मोनसे। बहुद गोजाम गोजाम हिन्दु मन्दिरफोर दङ, नाथाय गोजाम गोजाम हिन्दु मन्दिरफोरनि गेजेराव नै दा पर्बतिया मन्दिराबो मोनसे। आरो नैबे खिन्थु इम्पर्टेन्ट, बेखौ जों गोसो लाखिनांगोन नैबे मोनसे पइन्टखौ। दा पर्बतियानि दरजायाव दाननाय समायना दाथाया गुप्त राज्योनि न' बां बानायनायाव दानाय दाथायजों गोरोबनाय। माने बे दा पर्बतियाव थानाय गुप्त राज्यो माने गुप्ता एम्पायार, गुप्ता एम्पायाराव जाबायदि स्टाइलाव न' बांफ्राव डिजाइन खालामोमोन, बे डिजाइनफोरजों बे माने तेजपुराव थानाय दा पर्बतियानि मन्दिराव दाननाय डिजाइनफ्रा गोरोबो होनना बुंदों आरोखि। स' बे इम्पर्टेन्ट, बेयो फैथावना सोंथि आरोखि। दा पर्बतियानि माने डिजाइन, दरजाफ्राव दाननाय डिजाइन, मन्दिरफोरनि दरजाफ्राव दाननाय डिजाइनफ्रा बबे रायजोनिजों गोरोबनाय, ओरैबायदि सोंथि जाथावथाव, ओंखायनो बे इम्पर्टेन्ट, बेखौ नांगौ। ओमफ्राय नैबे आरो बहुद इम्पर्टेन्ट कुवेश्चन जाथावना, गेटनि खुन्थायाव साजायनो थाखाय दाननानै दोननाय सानै एबा मानै हिन्दु मोदायजो गंगा आरो जमुनाया आखायाव बिबारनि माला लानानै थानसालियाव फैनाय मानसिफोरखौ बरायनाय बायदि नुथाय नुनो मोननाय जायो। आदसा, आं बेखौ देखायनि, नैबे बिराद इम्पर्टेन्ट। थारमाने दा पर्बतियानि गेटआव, गेटनि मोननै खुन्थायाव सानै मानसिनि मुसुखा दाननाय दङ, आरो बे सानै मानसिया आखायाव माने बिबारनि माला लानानै बरिया गसंनानै दं आरोखि। जेनेबा बे मन्दिराव फैनाय मानसिफोरखौ बरायदों आरोखि। दा बेबायदि मोनसे मोजां सावगारि बे दा पर्बतिया मन्दिरनि नांग्ला मोखांनि गेटआव, गेटनि खुन्थायाव नुनो मोननाय जायो आरो। आरो बेखौनो सोंथि सोङो, दा पर्बतियानि नांग्ला मोखाङाव थानाय सानै मोदायजो एबा सानै सिख्लाया बिबार लानानै सिबिनो फैनाय मानसिफोरखौ बरायनाय बायदि नुथाया सोर सानै मोदायजोनि सावगारि एबा मुसुखा, बेबायदि सोंथावना सोंथि आरो। आं देखाय नोंथांमोना बुजि मोनदोंना मोनाखै, जेनेबा नैबायदि मोनसे पिकचार दङ दा पर्बतियानि गेटआव। एक सेकेन्ड नैबायदि बेयाव दङ ना गैया जाखो, बेयाव थानांगौमोन। नै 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 नैखौ बुंदों आरोखि, नैखौ बुंदों। नै नायदो, नैबे जाबाय नैबे नै नैबे गेट दा पर्बतियानि बियो गेट। दाना गेटआव बेयाव सानै सिख्ला, नैबे सासे सिख्ला, नैबे सासे सिख्ला, ओमफ्राय नैबे बिबारनि माला गोदोनायाव होगोन होगोन बायदि जानानै दङ। नैबेयाव बिबार माला दङ। दा बेयो माबानि नुथाय दा पर्बतियानि। दा बेयावनो नैबे सानै सिख्लानि मोदायजोनि मुंखौ सोङो आरोखि। दा बेयो मासेया बा सासेया गंगा आरो सासेया जमुना आरो बे सानैनि सावगारि आरोखि। बे सावगारियानो सोरनि होननानै सोंनाय फैथावना आरोखि। दा बेखौ गोसोआव लाखिनांगौ आरो दा पर्बतियानि बियो। अके, दा जों थांनोसै नेक्स्ट। बे जाबाय मदन कामदेब। गोबां मानसिफ्रा मदन कामदेबखौ नुना नुवाखै मिथिया, खिन्थु मदन कामदेबा जोंनि खाथिथारनिनो मोनसे नायथावना मन्दिर एबा जायगा आरोखि। दा बेयाव दङ कामरुप डिस्ट्रिक्टनिनो मोनसे जायगा बायहाथा सारियालि होननाय, बे बायहाथा सारियालियावनो दं आरोखि बियो मदन कामदेबा। दाना अन्थाइनि सायाव दाननाय मोसानाय मुसुखाफोर, आथोनारि गेलेनायनि बायदि फाव फेशनफोरा खाजुराहनिजों गोरोबनाय। थारमाने नोंथांमोना जुदि जोंनि बे बायहाथा सारियालिनि बे मदन कामदेबाव फैयोब्ला मोनसे इउनिक रोखोमनि मुसुखा नुलाबायगोन बेयाव, माने मुसुखाफोरनि मोसानाय आरो माने सेक्सुयेल किसुमान गेसार एन्ड पसार बेबायदि आथोन गेलेनायनि माखासे सावगारि, बायदि रोखोमनि पजिसन, बेफोरनि मुसुखा बे मदन कामदेबाव नुनाय जायो आरोखि। दाना बेयो मोनसे इन्टारेस्टिं, बेयाव गोसोआव लाखिनो गोनाङा जाहैबाय मा, बे स्टाइलनि मुसुखा दाननायफ्राबो खाजुराहनि मुसुखा दाननायजों गोरोबो। थारमाने आगोल बेबायदि कपि खालामलायोमोन आरो। दा हमना ला गुवाहाटि माबा मोनसे बिराद इन्टारेस्टिं जिनिस दाननाय नुयोब्ला जोंबो नै सोरबा अदालगुरियाव दानफैयोबा बेजों बेजों गोरोबलायनाय, थारमाने मा बिनिफ्राय जों मा बुजि मोनो, थारमाने बे जायगानि आरो बै जायगानि मानसिफोरजों खायसे गोरोबलायनाय केरेक्टारिस्टिक नुनो मोननाय जायो आरो। दा बेयावबो बे मदन कामदेबाव जेबायदि माने मोसानायनि मुसुखा, आथोनारि गेलेनायनि बायदिसिना रोखोमनि फाव फेसन, बै जिनिसफोरखौ थारमाने खाजुराहआवबो मोननाय जायो। अब्ला जों मोनसे आन्दाज खालामो जे बै खाजुराहनि राजा महाराजाजों जोंनि कामरुपनि बे मदन कामदेबाव जाय मानसिफ्रा दैदेनदोंमोन बे जायगायाव, बे जायगानि मानसिफोरजों थारमाने खाजुराहनिजों सोमोन्दो दंलायोमोन आरोखि। बेबायदि बुजियो आरोखि। आरो बेखौ बुजिनो थाखायनो बे मोनसे लाइनखौ लिरनाय जादों आरोखि। ओमफ्राय दाना बे खाजुराहनि फेसनफोरजों गोरोबनायखाय मदन कामदेबखौ आसामनि खाजुराह होननानै बुंनाय जायो आरो बेखौनो परिखायाव सोंबाय थानाय जोङो मोनो आरोखि। Which one of the following place is known as Khajuraho of Assam? गाहायनि बबे मोनसे जायगाखौ आसामनि खाजुराहु होननानै बुंनाय जायो? बेबायदि सोंथि फैथावना बिराद इम्परटेन्ट पइन्ट आरोखि बि। स' बेखौ गोसो लाखिथारनांगौ। नैबायदि सावगारि दोङो नैया, नैबायदि सावगारिखौ नोंथांमोना मदन कामदेबाव फैयोबा नुगोन। नैबायदि नै बायदिसिना रोखोमनि सावगारि आरोखि, बेबायदि फाव फेसननि सावगारि नुनो मोननाय जायो आरो। गासिबो मन्दिर मोनसे बे सावगारिजोंनो बुंफबनाय। मालाबा नोंथांमोना सम मोनोबा फै, बे मदन कामदेबाव नायनानै थांफै आरोखि। एसे हिस्ट्रिकेल नलेजबो मोनगोन, प्रेक्टिकेलि आसाम हिस्ट्रियाव फरायनो मोनबाय थानायखौनो मोगथाङाव नुगोन आरोखि गावनि मेगनजोंनो। अके, दा थांनोसै हयग्रिब माधब मन्दिर। बे हयग्रिब माधब मन्दिरावबो आं दाखालि बावैसो थांनानै फैदों। बिराद बे आसाम हिस्ट्रियावनो फरायनो मोननाय बे मन्दिर, आसाम हिस्ट्रि फरायबाय थानो मोननाय मन्दिरखायनो आं बेयाव थांथारदों आरो थांनानै आं नायथारदों। आसाम हिस्ट्रियाव लिरनायजों बे प्रेक्टिकेलि थांनानै नायहैनायजों गोरोबोना गोरोबा, गोरोबो आरोखि। दाना जों बेनि सोमोन्दै एसे फरायनो। थांनाय बारावबो बे हयग्रिब माधबनिफ्राय सोंथि फैदों। थांनाय थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड कम्पिटिटिभ एग्जामाव बे हयग्रिब माधबनिफ्राय मोनसे इम्परटेन्ट सोंथि फैदों। आं जायखौ नै सिङाव लिरना दोनखादों, दायो मोनगोन जोङो। दाना जोङो फरायनोसै। अन्थाइ जानांगोन, अन्थाइनि मोनसे मन्दिर दै बियो, अन्थाइनि मन्दिर, बेयो अन्थाइनि मन्दिर। एक सेकेन्ड, बे हयग्रिब माधब मन्दिरा मोनसे स्टन टेम्पल, अन्थाइनि मन्दिर। कामरुप जिल्लानि हाजोआव थानाय मणिकुट हाजोआव दङ, गोसोआव लाखिथारनांगौ। हयग्रिब माधब मन्दिरा बबेयाव दङ? बबे जिल्लायाव? कामरुप जिल्लायाव। कामरुप जिल्लानि बबेयाव दङ? हाज' होननाय जायगायाव। हाज' होननाय जायगानि बबे पार्टिकुलार जायगायाव दङ? मा हाज'नि बबे हाजोआव दङ? मणिकुट हिलाव दङ। थारमाने मणिकुट हाजोआव। कामरुप जिल्लानि हाज' होननाय जायगानि मोनसे हाजो मणिकुट हाजो एबा हिल, बेयावनो हयग्रिब माधब टेम्पोला दं आरोखि। ओमफ्राय थार्ड नाम्बार पइन्टआ जाबाय बे मन्दिरनि दानि दाथायखौ रघुदेब नारायणआ 1583आव लुदोंमोन दै। इम्पर्टेन्ट, सोर लुदोंमोन बेखौ? खिन्थु दा जिबायदि कन्डिसनाव दङ बे कन्डिसनखौसो माने 1583आव रघुदेब नारायणआ लुदोंमोन आरोखि। रघुदेब नारायणआ, अके, गोसो लाखिनांगौ, रघुदेब नारायणआ 1583आव लुदोंमोन आरोखि। खायसे खायसे जारिमिनगिरिनि बायदिब्ला बे मन्दिरखौ पाल राजाफ्रा 10थि जौथायावनो लुदोंमोन। नैबे दे दा जिबायदि मन्दिरनि नुथाय दङ बे मन्दिरनि नुथायखौ नै रघुदेब नारायणआसो 1583 मायथाइयाव लुदोंमोन। खिन्थु बिनिख्रुइबो आगोलनो बे मन्दिरा दंखायोमोन आरोखि। लुफिननायनि सिगाङावबो बेखौ लुफिनदोंसो नालाय, रेन'भेटसो खालामदों, मोजाङै लुफुंफिनदोंसो। खिन्थु बियो बायला जिला जालांबायमोन। अब्ला बे बायला जिला मन्दिर जाना थानायखौ आगोल गिबियाव सोर लुजेनदोंमोन माने बिलिभ खालामनाय जायो आरोखि। माने 10थि जौथायावनो बेखौ पाल राजा फोलेरनि राजाफ्रानो लुदोंमोन आरोखि सोरबा सासेया। स' बहुद इम्पर्टेन्ट। दा नै नेक्स्ट पइन्टखौ जोङो नायनोसै। मन्दिरनि मोनसे मेगनाव नांथाव दाथाया जाबाय माने इउनिक फिचार होनना बुङो इंराजियाव, मेगनाव नांथावना दाथाय। बे मन्दिर हयग्रिब माधब मन्दिरनि मोनसे इउनिक फिचार, बहुद इम्पर्टेन्ट, परिखायाव सोंथावना बेबो। मन्दिरनि गाहायथार बाहागोआव लान्थ्रियै मैदेरनि मुसुखा दाननाय नुनो मोननाय जायो। बे दाथाया इल'रायाव थानाय अन्थाइनि मन्दिरनि दाथायजों समान। नै माजों समान बे? आरो इल'रायाव थानाय अन्थाइनि मन्दिर स्टन टेम्पोलनि माने डिजाइनजों समान आरोखि। थारमाने नोंथांमोना बुजि मोनदों नाखै? बेयाव मा होनना बुंदों? मन्दिरनि गाहायथार बाहागोआव लान्थ्रियै मैदेरनि मुसुखा दाननाय नुनो मोननाय जायो। थारमाने आं मन्दिरखौ मोजाङै खिथिनो दै, मन्दिरखौ नोंथांमोना नाय। आङो हयग्रिब माधब नै नै नैबेनो जाबाय हयग्रिब टेम्पोल। नै खिथिनि आङो नै नैबेखौ नुदोंना? नैबे मैसा गासैबो मैदेरनि सावगारिखौ एसे ब्लार जादों दा, सावगारिया मोजां कुवालिटि नङा नालाय। नैबे मन्दिर गिबियाव नायना लाग्रो, नैबे मन्दिर, बे मन्दिरनि नै गुदिथाराव नै गाहायथार बाहागो लवेस्ट पार्टआव नैबेयाव नैफोर गासैबो माफा माफा मैदेर गोजा आरो ओरै मन्दिर गिदिंजोबनानै बेयाव मैदेर जोब। दा बेखौ मोनसे इउनिक फिचार बायदि नांदों आरो, नङा होमबा? दा बेबायदि माने मोनसे मन्दिर जाय मन्दिरनि गुदिथार पार्टआव गाहायथाराव सोरगिदिं माने मैदेरनि मुसुखा दङ, बे मन्दिरनि मुङा मा? बेबायदि सोंथि सोंथावना जायो आरोखि। स' बेनिखायनो बेखौ गोसो लाखिनांगौ। बे जाबाय हयग्रिब माधब मन्दिर। हयग्रिब माधब मन्दिराव बेबायदि मोनसे इउनिक फिचार दं आरोखि। दानिया नैबेनो आं लिरनानै होखादों, नैया थांनाय बोसोरनि ADRE Assam direct recruitment एग्जामाव फैदों। हयग्रिब माधब मन्दिरा बबेयाव दं? बबे जिल्लायाव दं होनबा कामरुप, बबे जायगायाव दं होनबा हाज', बबे हाजोआव दं होनबाथाय मणिकुट हाजो आरोखि। बहुद इम्पर्टेन्ट। अके।